Hi, आं मधु बसुमतारी दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं क्लास 10 नि मैथ्स एक्सरसाइज 1.3 नि क्वेश्चन नम्बर 2 खौ सल्व खालामगोन। स' क्वेश्चन नम्बर 2 आव दं फोरमान खालामदि 3 plus 2 root over 5 आ रानजोबथाय। जों बेखौ जुदि रानजोबथाय होननानै जों फोरमान खालामनांगौब्ला बेखौ जों बेनि बेरेखायै जोङो रानजोबथा अनजिमा होननानै जों सानना लानानै जों बेखौ फोरमान खालामगोन। स' जों बेखौ हमना लाग्रोगोन जोङो रानजोबथा अनजिमा होननानै। जों मा बुंगोन हमबाय जोङो बेखौ गिबियावनो मा लागोन जोङो रानजोबथा होननानै हमना लागोन। स' बेखायनो 3 plus 2 root over 5 आ रानजोबथा। स' 3 plus 2 root over 5 आ जोङो रानजोबथा होननानै हमना लाबाय। स' जुदि जोङो रानजोबथा हमना लायोब्ला जोङो बेखौ जोङो मा p by q महरै लिरनाय थामहिनबा जोङो बेखौ बेखायनो 3 plus 2 root over 5 बेखौ जों मा हमना लागोन p by q नि जायगायाव जोङो a by b हमना लागोन। बेवहाय a by b बेवहाय a आरो b आ मा लोगो लोगो जानांगौ। बेवहाय लागोन a आरो b आ लोगो रोदा। स' दाना जों मा खालामगोन जोङो 2 root over 5 खौ जोङो आगसिथिंजाय लाखिगोन आरो बेखौ आगदाथिंजाय हरगोन। स' बेखौ जुदि आगदाथिंजाय लाङोब्ला a by b minus 3 जागोन। स' बेखौ जुदि जोङो मा खालामनो हागोन केलकुलेसन खालामोब्ला जों मा जागोन बियो b a minus 3b जागोन। स' जोङो नेक्स्टआव जों मा लिरबावनांगोन बेवहाय जों एबार 5 खौ लाबोनोसै नैखौ जुदि समानसिनि उनथिंजाय लाङोब्ला जों मा जागोन माइनास a minus 3b by 2hb जाबाय। स' दाना जोङो मा मिथिगौ जों बेहाय नाय a आ जोंनिया रग अनजिमा आरो b आबो जोंनिया रग अनजिमा। स' थामहिनबा जोंनिया बियो रानजोबथा अनजिमा जागोन। स' जुदि बियो रानजोबथा बियो रग अनजिमा जायोब्ला स' बियो रानजोबथा अनजिमा जागोन। स' बेबो रानजोबथा जागोन बेबो रानजोबथा जागोन। स' आरो बे 2 आरो 3 आथ' जोंना रानजोबथा अनजिमाखा। स' जों मा जाहाथे since a b 2 आरो 3 आ रानजोबथा अनजिमा जाहाथे मा जायो a b 2 आरो 3 जोंनिया रानजोबथा अनजिमा। स' जों बेखायनो मा बुंगोन बेखायनो a minus 3b by 2hb आ रानजोबथा। बेजोंनो मा जागोन रानजोबथा जागोन। स' बेखायनो root over 5 आ रानजोबथा। बेखायनो जों मानो root over 5 खौबो जोङो रानजोबथा होननानै बुंनो हायो। स' नाथाय बेहाय जों मा लिरनो नाथाय बेयो नैबे बाथ्राजों बेरेखा
जायोदि रुट ओवर 5 आ रानजोबथाय बियो मा बे बाथ्राजों बेरेखा जायो जि बियो मा जायो रुट ओवर 5 आ रानजोबथाय होननाय बाथ्राजों बियो बेरेखा जायो स' जुदि बियो बेरेखा जायोब्ला जोङो मा बुंनो हागोन बेखायनो जों लिरनांगोन बेखायनो नैबे होल टार्म्सखौ बेखायनो 3 + 2 रुट ओवर 5 आ मा जागोन रानजोबथाय बेखायनो जोङो मा 3 + 2 रुट ओवर 5 खौ जोङो रानजोबथाय होननानै बुंनो हायो।